हाबाब हा दसेनो बेरायनो थांनायावनो बेफोरबायदि जाब्रबना फैलायबाय आरो नोंसोरो हा मादि सुनि जायो आबासा नोंनि जिउआव मा जागासिनो दासान्दि हो माब्रै बेबायदि जाया आबा गैला जानाय नंला आङो मोजां न'आव फुजा होस्रांनांसिगोन अब्लासो गासिबो मोजां जासिगोनहाय मादि जाखो जोबनोनो थांला जेबो टेनसन लानो नांलालै आयै एसेल'सो दुखु मोनदों दा बाखि ओमफ्राय जेबो नङाना जेबो जायासै जेबो जायासैनो मा जेबो जानायखौ बांद्राय बावनांगौमोन नामा आबा हो एसे दुखु मोननायानो मोनबाय बेबो मानोलाय नोंनाव बिदि थिक खालामनांगौ जाखो दे औलै आयै आं खाथि खालायावबो नायदिंजोबदोंमोन नाथाय रावखौबो नुनो मोनासै खारखोना माखोथाय ओमफ्राय खुबैनानै आं जोंनि मानसिखौबो सानैसो नायनो खोन्थादोंमोन गैयानो लोगो मोनासै बेफोरबायदिबा बोरै जानांगौ जाखोसै आबा दासो नोंसोरनि संसार गोदान हाबजेनदों नोंसोरो दायो बेयावनो बिदि जाजेनबा बोरै जानो गोसोखौनो मोजां मोनासै हां बिहामजो नोंबोथ' जेबो दुखु मोनासै ना ओहो आयै सानावल' बोरै बिदि एटेक खालामखोथाय दे जि जाबायसै आरो आयै माथो खालामनो हाबावनो दाथ' न'आव सफैबायना मोजाङै मोजां आंबो बारा जेबो जायासै इसोरनि अननायाव जेबो जायासैनि खोथाया बे नङा आबा बेसो खोथाया जे आंनि आबा सनाखौ मानो बिदि खालामनांगौ जाखो औलै आयै खाथियाव मोनबा बिसोर खालामग्राखौ एकदम आथिं आखाइ बुख्रुबजोबगौमोन बे आखाइजों खुबैदोंना बेनि आखाइखौनो एकदम आं देख्रुबजोबगौमोनहाय बे अन्थाइजोंनो आरोलै आयै बेबायदिनो सानथारदोंमोन आंबो गैया नुवाखै रावखौबो लानजायबो नुवासै बिहामजो बेबायदि गाज्रि मानसि एटेक खालामबा गावसोरखौनो उल्था माबाफिननांगौहाय आरो सिखावबो जानो हानाय आबा आरो दिनैनिफ्राय नोंसोरो बेफोरबायदि थांनांखाला दै सानैबो आंबो हगार हरलाहाय ओमफ्राय बिहामजो हस्पिटालाव नोंसोर मोजां देखायनानै फैखाबाय दा जेबो बांद्रायथ' ओमफ्राय दुखु मोननाय खिन्थायासै डक्टराबो आयै जेबो जायासै बे खाफालावल' एसे दुखु मोनबाय आरो साना बेफोरलाय दसेनो हामखागोन ना आयै जेबो नंला बे न'आव सौदावनाय बायदिसोखा गाबोन समफोरनो हामलांगोन लासैनो मुलिबो जाखाबायना दाथ' बोरो आबासना आयै नायनाय खाफालाव खि बिदि खालामबायो बोरैबा मेगन खाथिफ्राव नांबा मा जागौमोन मेगनाव नांबाय बायोबा औलै आयै बे खालामग्राफ्राबो माबायदि गोसोयै खालामो गाज्रि नोजोरल' होखायोदां खायसे जानोहाय बिहामजो जियानो जा जेरावखि थाङा एबारनिफ्राय एसे साबधान जादो ओरैनो मानसि गाज्रिया जोबनानै थांखाया रावखौबो सिनायबो मोनाना सोर गाज्रि सोर मोजां महरफ्रावलाय नायना बोरै सिनाय मोननोसै खाथिफ्राव थाबाबो बिदिनो एटेक खालामो आरो खायसे नङाबा नोंसोरखौ माबा थाखा फैसा माबा माबि दं साननानै लांजोबगौमोन लुथिनानै आंनिबाथ' बिदिसोहाय ओमफ्राय मुलिया मोजां जादो आबा थाबनो हामथारथोंसै आयै दासो संसार जाजेननायखौनो बिदि नोजोर नांलायबाय दे होमबालाय आबा दसे रेस्ट लाथ'दो दे बोरैबा सानायफ्रा बारा मोनोबा एसे खोन्थाबानो जाबाय जोंनो दे नांगौबा जों हस्पिटालाव लांफिनगोन ओरैनो खिन्थायालासि दाथा आबा एसे गारायानो बुरजा जालाङो लासैबाबो हामा बायदि मोनबाथाय मोजां देखायखानोसै जोङो जेबो नङालै आयै एसेल'सो दुखु मोनदों बुंखाबायना गावस्रा टेनसनसो लालायबाय बारा मोनसे एक्सिडेन्ट जाबाय जोब्बाय आरो बेखौलाय आरो दाथ' न'आव सफैखाबाय मानसियाबो आंथ' जेबो जायाखैना आंहा बेखौनो मानो सफैयासो नंबाय थादोंमोन ओमफ्राय उनाव बिहामजोआ हस्पिटालनिफ्राय फन हरनानैसो दा नङाबा जोंबो थांनोनो ओंखारखाबायमोनहाय नोंसोरबो आरो फैनांला बुंबाय बेखायनो जों थाङासै दे होमबालाय आबा दसे रेस्ट लाथ'दो बिहामजो नोंबो रेस्ट लादो दे नायै जागोन दे दसेयावनो बिखा ख्लाब मोनलायदोंहाय गथ'फ्रा माबा मोनसे जाबोला मेहेराबो बहाबा ओंखारलांलायबायसो आयौ दाबा न'आव थांगोन ना बेहाय फैफिनगोन दायो फन हरफिनसां मोनालाय लांबाय मेहेर थङालाया मा थाङो बहानो बिबो आरो दे मेहेरालाय दायो मालाय लोगोनावबो थाबोयो एखनबा जेबो नङा आयै नोंसोरबो बिदि जाबाय गिनाय मोनलाय लाङोहाय आबादाना एसेयावनो दे होमबालाय गोसोखौनो अब्लाबो सान्थि मोनासैहां बिदिनो थांसिगोन दिनै माला सोरांबावगोन दे टेनसन लानांला आयै बुंखाबायना जेबो टेनसन लाना नों उन्दुहैदोल' मोजांनो अके मेहेरखौबो टेनसन लानाङा आं हरगोन दायो हाना होलै अखा वाव दासो जादों बरिया अखा हाबाबो थान्दा मोनलायोलै बोरोब्रा ओमफ्राय आंना लोगोआ बहा थाबोखो ओरैनो टाइम पास खालामस्लायस्लाय दखानाव थानायानो मोजांलै बेनानो एसेबांबो बुरजा फरायनानैबो मा मोनखोब्रा थाङै थुङै नै साइकेलनि माबायावसो थाफैखानांबायना दखानाव आंनाथ' र' फरायनायाथ' बिदिनो आद्रा जाबायना थेवबो मालाय लोगोफोरना कमप्लिट जाजोबदोंमोन थेवबो नायनाय थाङै थुङै बेहायसो फैनांबायना उफाय गैया बेफोरबो मोजांलै ना माबाथ' मोनसे खालामबाय होननायसो जाबाय
दसे थाथ'नोसै दसे नेथ'नोसै ओमफ्रायथ' दखानाव साहा लोंहैगोन होनदोंमोन माथो फैनो रोङासैलै न'आवबो थांथ'थारनो गोसो गैथ'थारा आङो ओरैबाबो दुगैनांखागौखा दसे अखा सिजानायलाय मा जानोब्रा आइयाबो फन हरगासिनो मानोबा लिंहरबाय थाखो आंथ' जुरि आइमोननावसो थांना सानदोंमोन माथो ओमफ्राय कास्टमारबो फैयाब्रा लोगोनावलाय बानायनोसो होखालांदों बुंदोंमोन बेथ' जाबाय होनदोंमोन गंनैल'खामोन साइकेला दा माथो दस्रा कास्टमारबो फैलाब्रा बिदिजों बोरै जानोसै ओमफ्राय दा बानायनो होफैबायबा आंखौसो दखानदार सानबा गैलालै जेबो नङा र' बेफोर फिसा फिसौ खामानियालाय साइकेलनिलाय आंबो हायोब्रा सोरथो हरलायखोब्रा ओरैनोबा खबर लाग्रा गैखाया आइयानो जाखागोन बियो नङाबा लोगोफोर आंनि फाल्टुक बे सुवादफोरानो लोगो लायाबानो माने आंखौ खबर लायाबानो उफाय गैलाना आइया माथो हरबाय थाखोब्रा र' औ हेलौ मा जाखोब्रा माहिर नों बहा दङ आइया माथो अखाफोरसोलाय बेबा मानो हरखोलै आंनावलाय औ हेलौ मा आसोल मा खबरलै ओमफ्राय दिनैसो माथो फनाबो एसे जारलायाव दंलै माहि बेखायनोसो आं फनबो हरनो मबाइलखौनो नायनो बारा सोलाबथ'वाखैमोन दासान्दि साननैसोआ माने बियो आच्छा अभार बिजि माने टाइम गैया आरोना नङा बिब्दि नङा आं नोंनाव माबा मोनसेसो सोंनो हरदोंमोन आंनो दा जोबोद इमारजेन्सि जादों नालाय दा आं मा खालामगोन बुजिखौनो मोनासै आयौ इमारजेन्सि आरो बेबो आंजों माथो इमारजेन्सि जाखोलै औ माहि दायो आंनो दा जोबोद फैसानि गोनांथि जादोंमोन फैसानि गोनांथि नाथाय मानोब्रा जोंहा बाजैया हस्पिटालाव दंलै मिहिर मा बाजैया नोमबाजैया मा जादों नोमबाजैयालाय माहि नोंनाव मोनथ'गोन ना जायखिया फैसाखौ बिनिफ्राय बेसेबां नांगौ जानायाथ' मा जादों नोमबाजैयालाय ओमफ्राय खोन्थाबासो दा बुंनो हागोन आङो दाथ' आरो नोमबाजैनिसो खोथाबाव नालाय इदिनो 30,000सो जोंबो माखासे बेबस्था खालामखाबाय नोंनाव एसे मोनथ'गोनबा आयौ 30K गोजो जाथ'गोन ना दा एफा बुरजा नांगौ आरो फैसाखौ ओमफ्राय दे बुंदो मा जामारदो आरे माहि खोथाया जाहैबायना आं आंहानि जासिगोन नों हामाय बेखायनो बाजैखौ लाबोदोंमोन दाथ' फैसायानो जगारबो गैजोबा माहि नों हरथ'नो हानायबा उनाव लासैबाबो हरफिनथोंसै बाजैमोनाबो एलिसाया गथ' मोनसिगोन औ माहि माने फैसा आद्रा जाना दं आरोना बेखायनोथ' जुदि गैथ'वाबाबो जेबो नङा दे आं गुबुनखौ नागिरनोसै सोरनावबा दे होमबालाय र' आं एसे सानग्रोनि दे दसे उनाव आं फन खालामफिनगोन 2 मिनिटसो सानग्रोनि आङो बेनिफ्रायथ' फैसायाबो अलरेडि आंनाव गैखाया नालाय माबा मोनसे जागोन र' आं जायखिया 2 मिनिटसो सानग्रोबावनो दे ओमफ्रायसो बुंगोन आङो जागोन दे होमबा माहि दसे उनाव फन खालामफिनसै आं दा मायो ओमफ्राय सिरियास मानसिया इदिनो आं लाबोनायाथ' लाबोबाय दा अपारेशन माबायाव दङ बाजैखौ लांबाय अके दे होमबा दोनथ'लाय बाजैनो सरि बाजैसो होनलायलांबाय आब'नो फैसा नांगौ आब'नि अपारेशनाव बेबो बेबिनि थाखै फैसायालाय गैया नङा दंसाबोमोन दंनायालाय मेहेरनावलाय थेवबो आंनावसो बिहरथारबाय बेबो अखाफ्राबो आब' एलिसानि थाखै दालाय मालै गाथा फिसाया जेबो माबानो हायासै गथ' सासेनिखौनो बेनोना आब' नोंना फिसाय मोजाङा दिनैलाय माथो नोंनि नांगौ समाव जेबोखौनो हेल्पखौनो खालामनो हादियासै नामा जोंनि नानिखौसो स्राय दुखु होनानै दायो नोङो निउ बेबि मोनबाय मोनसिगोन वाटएभार नाथाय नांगौनि समाव सोरबा हेल्प बियोबा गोनांथार जायोबा आरोना नोंनावबो जुदि होनो हानाय माबा मोनसे हायोबा होनांगौनोलै हेल्पखौबो बेलेग प्रब्लेमबा बेलेग खोथा दाथ' मोनसे गोदान जिउसो फैनो नागिरदों बेहायलाय मानि रागा जोंनायब्रा एसे हेल्पखौलाय खालामजागोन खोमादां बाखि रागा जोंनायाथ' आलदा खोथा बाखि बेलेग खोथाया आलदा खोथा ना जागोन दे दसे उनाव जगार खालामनि आं औ माहि माबा अखाफोर दसे उनाव थांबाय दं आं दे दा फैसाखौ जुदि दानो नांथारगौबा आं पे खालामहरनोसै ना मा होनो ना आं मानसिया लांनांगौ केसखौ जेन'बा 20,000 दंथ'यो आंनाव नाथाय एसे 10K नांबावगोन आरोना थेवबो दा 20Kखौ हरग्रोनोसै आङो होमबालाय दे नों पे खालामनानै हरबानो जाबाय आंनि एकाउन्टाव आं
हरनि वाट्सएपाव। दे आं दा 10K खौ लानानै थांसै 20K खौ पे खालामहरग्रोनोसै आङो। दे होमबालाय। लोगोसे थेंक इउ मेहिर। नों नांगौनि समाव आरो दिनै बिदि मदद खालामबावबाय। सिगाङावबो आइखौ मदद खालामखादोंमोन नों आरो दाबो बाजैनि समावबो। थेंक इउ मेहिर। जागोन दे जागोन र' बेफोर उननि खोथासै ना। दे होमबा ना थांगासिनो आं दसे थानानै 1 घन्टा आधा घन्टानि गेजेराव। मादि जायो 10K खौ नांबावगौ ना र'। हाब माथो आंनानै एकाउन्टआ 0 जासिगोनलै सयथि। अखाफोरनि हेल्प खालामनायाव माने आब'नि हेल्प खालामनायावनो 0 जासिगोन माथो। उनाव नायफिनसै र'। देनांफोरबाबो हरफिनखागोन ना मालाय एसे एसेबाबो। 10,000खौ दा सोरनाव बिबावगोन आं? औ हेलौ आफा। औ बाबा बहा दङ? आफा आं मोनसे खामानिनि थाखायसो नोंनाव फन हरदोंमोनलै। मा खामानि जालायखोब्रा आबा बुंलाय। नोंनाव माबा दा 10,000 मोनथ'गोन ना आङो? दानो नांगौमोन आंनो माने बिराद इमारजेन्सि जादों। 10,000 मानि आबा? आरो बेबो दानो मानि थाखायब्रा? मोनसे खामानियाव इनभेस्ट खालामदोंमोनला आं आफा बेहायनो एसे लस जाबायना दा लोगोनो हरफिननांगौ जादों। दानो बिगासिनो ओमफ्रायो। हे मानोथो लालाबायोब्रा आबा बेफोरबायदिखौलाय मानोथो। नोंबो दि आरो फैसाखौ मा मायाव गारो सना। र' होमबालाय दसे थानानै हरगोन दे आङो। अके आफा थेंक इउ दा हरबानो जाबाय बिदिबा। ओमफ्राय दसे उनावनो दै। दे आबा दे ओमफ्राय बिदि लालाबायना दै फैसा नांगौबानो मोनब्रबा एखनबा समाव। दाथ' फैसाबो एसेबां मानिबो गैया आंनावबो। औ जागोन दे आफा दिनैल'। ओमफ्रायथ' आं बिदि बिखायाबोमोन ना एखनबा नांथारगौबाल'सो। मोनसे खामानियाथ' जाबाय र' जोब्बाय। दा दसे उनाव थांसै आं लानानै फैसाखौ। लोगोआबो मा जाखो दाबो फैमारासैलै। बाब दसेनो बिबथै जालाय बिमाय जालाय गैलालै बोराय लिस्टआव थानाय बायदिसो मोनलायबाय आं गावखौनो गाव। एसेबां बिमाय बिबथै जालाबायखोब्रा आंलाय दसेनो। जारला जागोनलै सयथिबो जारलाखा। दाबो आंनो 25 जायाखै बेनिफ्रायथ' गैला देनां माबा बियादै मोनहासो सेंग्रा गिदिर गिदिरानो जासिगोन समान समानसो जासिगोनदां आंजों। गथ'फ्राबो थाब देरलाबायथारोब्रा। दा बिदानिखौथ' नुबावासैनो आङो बहा थांखोबा गथ'आ। आसरितलै। बाबा खानायानो दानखांखांसो जालाजोब्बाय नोंनिया। आं बुंबाय गरम बोथोरबो खानायखौ एसे सिनजा। मानो सिनजा नों सना? आं मोजां मोनालै आयै। ओमफ्राय आंना खानाया जेरै दंना आं बिदिनो मोजां मोनखायो दे। गाबोननिफ्रायथ' स्कुलबो थांनांसिगौ बेबायदि बेवहायबो थाबाय थानो हाया। थांनांसिगोनथ' ओमफ्राय बोरैबा मोनलायखाबायलै मम। मिथिगौ बोरैबालाय बोरैबा मोनखासिगोन। अब्लाबो नों थांफिनबानो मोजां मोनलांगोन दे जेबो नङा। जानो हागौ नाथाय थेवबो गाबोन थाङालै आयै। साननैसोनि उनावसो थांगोन। ओइ हिर' बेथा बेफोरबायदि जायोना? मानो जाया आयै जायोब्रा ओमफ्रायथ' जों बेयाव फैबाय थानोबो मोना नालाय। दे होमबालाय आबा जेराव नों खुसि मोनोना बेनो जागोन। अके आयंआ आंखौ बहाबा थांनो लिंदों दा दसे थानानै थांसै आङो। थांबानो जाबाय दे। जोबोद मोजां मोनखादों दे नों फैनानै बेवहाय आरो। औब्रा मम ओमफ्रायथ' आंखौथ' बेयाव थाबाय थानोसो खोन्थाबावदोंमोन। बेहायबो थाबाय थानो हाया नङाना आबा? औ मिथिगौ। आयै दादा आंखौ खेबसेबो गोसोखांमाराना। गोसोखांनाय मोनबा खेबसेबाबो फैगौमोन ना आबा। नाङा दे आबा रावनिबो गोसोखांनाय। आंनि अननायावनो माबा खमि दं नामा सना? गैयाथ' आयै। अब्लालाय माथो नोंनि दादा नोंखौ गोसोखांबाबो खाबाबो नोंथ' नोंखौ जेब्लायबो लाभ इउ ना सना? लाभ इउ टु आयै। ओमफ्रायो नों मा जानो दा? आं मेगि जाहैबायोनो ना पास्ता जानो नों? ना आं दायो दखानावसो बैयाव माबा मोनसे जाहैगोन। आयंजों थांबा न'आव जेबो जानो बाथ'दों। आयौ दे होमबालाय। देडनि आबैमोनाबो आंखौ खेबसेबो खबर लालायथाराना आयै। बेफोरबायदि आसा खालामनानै लाब गैया आबा। जाय मानसिया सोङाना बिसोरनिफ्राय गोजानाव थानायानो साबसिन मिथिबाय? नाङा बेफोरबायदिनि गोनांथिबो गैया। आरो जबरदस्ति अननाय मोननानैबो मा लाब? गावसोर जेनेबा गोसोजों मोनबा मोनबाय नङाबाथ' बिदि सोरबा जुदि खबर लायाबा बिनिफ्राय खबर मोनजानोबो लुगैनाङा आबा। मिथिबाय खबर लाजानो लुगैनाङा। दे होमबा नों थाथ' दे आयै।
दे आबा आयंआ जेराव लाङो बिसिमल' थां बिनिफ्राय एसेबो गोजानाव नङा दे सना औ नों आंखौ गोमाजानो गियो नोंखौ गोमाजानो गियो आङो आरो नों गावनि बिमानिफ्राय गोजानाव थांबा आं बोरैबा मोनजोबखायो आबा सना एसेबांबो गिना दे आयै आं जेरावबो थाङा नङाना दे होमबा आबा बाय बाय नों थाथ' आयै बाय आबा दा थाब फै दे आंनि आबाखौ बेसेबांबा खुसि नुबा आंबो बेसेबां मोजां मोनो नाथाय अब्लाबो गावनि बिफाखौ सोंगोन आरो बियो मालायबा साना थुनथुलिजों हेपियैनो दं आबा सना बेलाय जोंखौ मा खबर लानो दा बेनिफ्राय गाव जुदि हेपियै दङबा हेपियैनो थाथों आंथ' आरो बिदि जेबो डिस्टार्बबो खालामनो सानाना गाव गोसो जानानै माब्लाबा खबर लाबा लाबाय दे नङाबाथ' जेबो नङा गोजान जाखानाया माब्लाबाबो गोरोबफिननो हाया नङाना मालाय गोसोखांनिखौलाय माथो जबरदस्ति खालामनो दे आरो नुबायना माहि नों बिमाय जाबाय ओमफ्राय आङो आनै अरे वाव एसेबां किउटबो नुनो हायो नालाय सोरबा औ जोंहा बाजैना नै बाबु जादों बेनोथ' बेसेबांबा किउट नुदोंलै गोब्रा मेहेर न' जोंहा बाजैनि बायदिबो लाथारदों हनै गुस्थियाबो खनसे बामनायनायनो लुगैलायबायलै आङो औब्रा बामना न' जेबो नङा नोंलाय बिमाय जाबायना दायो नोंबोथ' बिमायखासोना औ बिमाय जाबायथ' आरोलै गथ'खौ नुनानै रागाफ्रानो जोबजोबलायबायलै एसेबां किउट गथ' बिनिफ्राय दासो बुहुमाव फैनाय जिउ गोदान जोबोद गोजोननाय मोन्दों मानोबा गथ'खौलाय मा रागा जोंनोब्रा आले ले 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 बाबु ले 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 राजा माबायदिलै गथ'आबो एसेबां उन्दुगा दुरासो जागोनदां माथो उन्दुबाय थाखोब्रा औ आंबा बामनो लुगैनानै बामथारबाय आइयासो राबाय थादोंमोन नङाबा ओमफ्राय अखाफोर आब'आ माने इलिसाया माबोरै दङ मोजाङैनो दङ मेहेर इनिफ्रायथ' आदायासो दाबो फैयाखै आरो ओंहोलै आं जा फन हरबाय ओमफ्राय आइयाबो फैलायबाय आइयाबो लिंदोंमोननो नाथाय गैया मा होनो मेहेर नों गाज्रि मोना दे जुमायसो लोंबावदोंनो आदाया मा होनदों जुमायसो लोंबावदों औब्रा माहिर आइया जा बुजायदोंमोननो गैया ओमफ्राय जेबो मेलेमावनो हाबासै दाबो फैसाया जेन थेनायजों आंजों बुथुमबाय ओमफ्राय नों होनायानो बेनो नङाबाथ' मा जागौमोनथाय इसेबां बुरजा फैसा मोजां आब' मोजां बेफोरबायदि फिसाय मोनदों मिजिं गुमैखौ नागारनानै थेवबो रागा जोंबाबो दिनैनि दिनाव आं जोङा दिनै गोदान जिउ फैदोंना नोंहा जोंहा मामाय गोदाननि थाखाय आं रागाखौ बावथ'बाय दिनै आयौ जा किउट खाबोलै ओमफ्राय हनै मामा फैदों मिन्थिगौ ना नोंनि मामानि थाखायसो नों माने नोंनियाव दिनै हेल्प जाबायलै गोबांनो बाबु मोजाङै मोजां बे बुहुमाव फैनायाव नोंनि मामायाबो गोबां मदद खालामबाय नोंखौ माहि नों बामदो ना माथो बामासै आं आमाय जाबाय उइ बाबु गुबुना मा सानो मिन्थिया नाथाय आं नोंखौ रागा जोङालै अनगोनसो आङो अनोसो दाहालागैथ' आंहाबो बेफोरबायदिनो मोनसिगौमोनलै मा होनदों माहि औ आं बुंदोंखि आंहाबो दाहालागै बेफोरबायदिनो मोनसिगौमोन खोमालै मा नों हाबा जाबाय आरो माहि नों जे बेबायदि बुंदों ना नोंहाबो बिदि सिमां दङ औ बेबायदि सिमां दङ दे सानसे जाफुंगोन दे होमबालाय आंलाय हाबा जाबायसो नंदोंमोनलै माहिखौ ओइ मामाय फैद' ओमफ्राय दा नोंनि मामिजों थांसै ने औ आयौ नै माथो बाबुआ होननायाबो सफैबाय औलै आयै सरिलै सिगाङावनो मादै ओमफ्राय दिनै रायबावनोथ' सानाखैना आंखौ नङा माहि दिनै आइया राया आं खिन्थाखादों औ दिनै आं रायाहाय जेबो दाथ' आरो नोंनि थाखायसो जोंहाबो एसे मदद मोनबाय नङाबा फैसायानो जगार जायाखैमोन जोंहा बिहामजोना नै आबौ फिसौनि थाखै दाथ' फिसालाखौबो मा बुंनो माथा फाग्लासोहाय बाबु बुंनोनो लिंहरबाबो फैबावासैनो नै
ओमफ्राय नानि माथो बुंबावदों फैसाया जाजोब्बाय दा गासैबो? औ आयै जमा होजोब्बाय नै एसे बावैसो। दे आरो मादै माबाफोर उसुबिदा जाबाय जेला हेल्प खालामनायावलाय माथो जानोब्रा गावजों गावनो बिदिनो हेल्प खालामलायनांगौलै एखनबा समाव। नंमारगौ दे बाबु नोङो दिनैसो मिन्थिथारबायहां गोसोआ एसेबांबो गाज्रि नंमारा नोंनिया। दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय। आरो भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबोरै मोनदों फोरमायहरबानो जाबाय। दाथ' बिमायबो जाबावबाय आं दिनै। स' लोगोफोर फैफिनसैलाय जेबो प्रब्लेम जायाबा नेक्स्ट एपिसडजों। नोंथांमोना नायनानै बोरै नांदों फोरमायहरदो। जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट लोगोफोर, जायफोर फुङाव नायबाय बयनिसिमबो गुड मर्निं। दे होमबाना लोगोफोर लाभ इउ बयनिसिमबो मेहेरनिफ्राय। जाबा दा जा बानायजाबाय लोगोफोर जायखिया ना मोजां नङाब्लाबो जायखिया फैबाय जोङो। मोजां मोनथारासैब्रा आइजों रायजानो मोनथारैखाय दासान्दि। बोरैथो मोजां मोननो दे, बोरै मोजां मोनगोन? बिमानि रायनाय खोनाबासो मोजां मोनथारोमोन आङो। ओमफ्रायथ' दा मा जाबावगोन दे? बा सानाबो आंखौबो रायलायहोआसै, गावबो रायलायबोआसै मैयाबो बिनानावजोंबो। ओमफ्राय बाजै इलिसायाबो बा जोंनि मिलिसाखौ नागारलांनानै थायो। आब्रै बिदि हाखो नों बाजै? मिलिसाखौथ' सोंफेरानो गावहा माबाबो फनबो खालामफेरानो। आङो आइनो खिन्थागोनलै। ओं दायो आइ बिखुनजोनो खिन्थागोन आङो। थुनथुलि